हरसेनि जुब-जुब अखाजों बायलांबाय इडेनबारि एमइ फरायसालिनि सोरगिदिं फाखानि इन्जुरा थामहिनबा वालआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि बिधान सभा समष्टि लोगोसे बिटिसि भैरबकुन्द समष्टिनि वरला बिसिडिसिनि इडेनबारि एमइ फरायसालिनि सोरगिदिं फाखानि वालखौ 2021-2022 फिटसिम फाइनेन्सजों बानायनाय जादोंमोन। नाथाय थांनाय गिबि सिरिनि जुब-जुब अखानि बानाजों खमैबो 100 मिटारसो सिफायलांबाय मावफुंनाय वालखौ। गोबाव बोसोरनि उनाव बिटिसिनि लेङाइ गाहाय अदेबानि उदालगुरि बिधान सभा समष्टि एमएलए गबिन्द बसुमतारीनि अननायाव फिट फाइनेन्सनिफ्राय इडेनबारि एमइ फरायसालिया सोरगिदिं फाखानि इन्जुरखौ मोननो हादोंमोन। नाथाय थांनाय अखानि दैबानाजों फरायसालिनि सोरगिदिं सिङाव अखानि दैया बुंफबना लोगोसे हाग्रा साहा बागाननिफ्राय बोहैबोनाय दैया उसिफावना इन्जुरखौ सिफायलाङो। बे समाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया खौरांगिरिनो मा फोरमायखो मिथिना लानि फै। दाखालि जितु हरखाबै बिराद सान्दुं गोसा दुंनायनि उनाव मोनायाव बिराद माने धाराखार अखा हाबाय आरो बे अखा हानायनि दैया जितु बे साहा बोसोरफ्रोमबो घाग्रा बागान आरो बे 2 नं घाग्रा एरियानिफ्राय जेसेबां माने अखानि दै बे दैया थारमाने ओंखारलांनायनि लामा गैया आरो बे ओंखारलांनाय लामायानो माने बे जोंनि स्कुलनि गेजेरजों जायो आरो फ्राय बिथिं नाला मोनसे दङ। बे नालायावबो माने कालभारा फिसाखाय मा होनना बुङो हिउम पाइप होदों। बे हिउम पाइपआ फिसाखाय बेयाव उसिफावनानै जोंनि बे फरायसालिथिंनो हाबो आरो बोसोरफ्रोमबो माने खोब खस्थ' जायो। ओमफ्राय दै बानायनायनि जाहोनाव एखनबा फरायसालिखौबो माने जिरायनो हाया आरो दा बे हिसाबै दाखालिबो हरखाब अखा फैबाय माने अखानि दैया स्कुलनि बाउन्डारि हाबनानै बेफोर बायजोब्बाय। ओमफ्राय बे खोलाहा फारसे थानाय जितु दैया बुंफबबाय बेयाव मोनसे माबा थालांबाय जाय बै थालिरनि मोनसे नाला होनाय जादोंमोन जिङाव वालाव बेखौ जोङो एसेबां सान्दुं गोसाखाय माने फलंनाबो होनो मोनाखिसै जायनि जाहोनाव माने दैया गलांनो हायाखिसै आरो गलांनो हायैनि जाहोनाव दैया बुंफबनानै एकदम वाल बुंजासे बुंफबनानै वाला गिलिर जानानै गोग्लैबाय आरो बायबाय आरो बिदि जादों आरो बेयो स्मार्ट फेन्सिं हिसाबै मोन्दोंमोन 15 फाइनेन्स 2021-2022 माबायाव गबिन्द चन्द्र बसुमतारीनि अननायाव दानि बे वालखौ मोननाय जादों। बहुद दिननि मुराव माने बेवहाय बिदि फेन्सिं मोनाखैमोन बा बिदि ग्रेन्ड जेबो बिदि धरननि मोनाखैमोन खिन्थु बिथाङा बेखौ जोंनो होनानै माबा खालामनाय जादों आरो मोजां खालामदों। दायो जों रायज्लायफिनबाय बेखौ जे बेखौ मा खालामनाय जागोन दायो। दा जेनेबा जिहेतु वालआ बायना थांबाय वाल बानायखांनायनि उनाव आरो बनायफिननाया गोबाव नाङो सोरखारनि मेथड मथे ना दा बे बेलायावहाय बेखौ फिन रिपेयारिं खालामफिननो थाखाय नोंथाङा सोरनिसो खावलायगोन? बेखौ थिकादारा मोजां मानसि मावदों बेयाव माने बिथांजों आं रायज्लायबाय बिथाङा बुंबाय बिदि बायबायबाथ' उपाय गैया माने माबा मोनसे खालामनानै बानायना होफिनगोन होननानै बुंनाय जादों आरो गावनो रिक्स लादों आरो ओमफ्राय दा बेनिखाय बे नों माब्ला बानायना होनो हायो बिनि सिगाङावनो माबोरै हायो तारनि हायो मानो हायो बिदि फेन्सिंखौ होग्रोजों जाहाथे दंफां लाइफांफ्रा थायो बे खोथाखौ बुंनाय जागोन होनना बुंदों आरो ओमफ्राय उनाव बेखौ बिसोरो बानायना होगोन आरो ओमफ्राय रायजो राजानिफ्राय माबाफोर अजद? रायजो राजाफ्राथ' मिथिखानायखाय अजदनि खोथा फैनो हाया बेयाव फैया बे थारमाने दै बानाया बिदि फैखायो माने खोब बोसोरफ्रोमबो खस्थ' मोनखायो बा बेयाव नस्थ' जाखायो आरो माबा माबि बेयाव रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायदों नैबेयाव मोनसे जिथु केनेल दङ बेखौ माने वास्टेज जिथु दै माबानि बागान एरियानिफ्राय बोहैबोनाय जिथु दै उसिफावनाय दै बे एडेनबारि गामियाबो खोब खस्थ' मोनो दैज्लां मोनफ्रोमबो आरो खनसे बेवहा बागाननि मेनेजारजोंबो बाय नांलायनायानो जाबाय आरो बेयाव खिन्थु बिसोर बानायना होगोन होनना बुंनाय बानायना होआखिसै माने दै बारलांनायनि राहाखौ आरो दा एडेनबारि गामियाबो उसिफावनानै बिराद खस्थ' जायो आरो बोसोरफ्रोमबो। एडुकेसन जितु डिपार्टमेन्ट आं ओरैनो इनफरमेसन हिसाबै हरनाय जाबाय खिन्थु सिटि दाबो होआखै आं साबमिट खालामथ'वाखै
बेखिनि आरो